अन्नायाव भाइरेल जादों भिडिअ बखिजादों हारिया जाखो सोरनि गोरोन्थि थगायजादों अन्नायाव भाइरेल जादों भिडिअ बखिजादों हारिया जाखो सोरनि गोरोन्थि 3 yearsनि गथ'खौनो खालामबायदों रेप बाब्राब जायगायावनो खालामलांदों डेट 3 yearsनि गथ'खौनो खालामबायदों रेप बाब्राब जायगायावनो खालामलांदों डेट बर'नि गेजेरावबो नुसै गोबां केस आइजोफोरखौ फानहैनाय गथ'फोरखौ लांखारनाय बेनो नामा सुबुंथिनि थार मुस्रिया बेनो नामा सुबुंथिनि थार मुस्रिया गुसुं बिनि गाननाय नङा थौले नोंनि मेलेमसो मानसिनि महराव फैनाय नों सासे उसुरसो गुसुं बिनि गाननाय नङा थौले नोंनि मेलेमसो मानसिनि महराव फैनाय नों सासे